Hai, खुलुमबाय, आङो महेंद्र, एडुटेनर आरो मोटिवेशन स्पीकर। सक्सेस बिजनेस, जाफुंसार बिजनेसनि बागै दिनै सावरायनो। जाफुंसार बिजनेस जानोबा मा नांथारगौ, मा थानाया प्रयोजन। रियेलि मोनसे बिजनेसा आबुङै जौगासारनो गोनांबा जोंनो नैबे दाथायखौ नांगोन, जायखौ बिजनेस ट्रायंगल होननाय जायो। बा दिनै मेनलि बिजनेस ट्रायंगलनि सायाव मोजाङै सावरायगोन। फै जों थांनि बिजनेस ट्रायंगलसिम। बिजनेस ट्रायंगल एबा आखान्थिथामाव थायो थांखि, हानजा, लिडारशिप, रां बोहैथि, सोमोन्दो, खुंथाय, नेमखान्थि आरो फानमुवा। थांखिया जाबाय फालांगिनि सिरिसायनि आरो बयनिबो मोजांनि थाखाय जानांगौ। रां एबा धोन आरजिनायनिल' जानो नाङा, मानोना बेनि थाखायल'ब्ला बिजनेसा जोरा। गुगोलनि थांखिया जाबाय गासै खौरांखौनो मोनसे सार्च इन्जिनाव मोननो हानाय खालामनाय। फेसबुकनि थांखिया जाबाय बयबो खौरां फोरमायलायनो हानाय मोनसे जायगा होनाय, थामहिनबा बयजोंबो सोमोन्दो। रां बोहैथि, रां फैबाय थानाय आयदा एबा प्रसेस थानांगौ जाय अराय सोलिबाय थायो। सोमोन्दो एबा कानेक्सन थानांगोन कास्टमार, बिजनेसमेन, इनभेस्टर आरो MCA फोरजों। खुंथाय थानांगोन, जेरै कम्पानि एबा इन्डास्ट्रि एबा बायदि बायदि। नेमखान्थि, सोरखार एबा MCAनि नेमखान्थिनि सिङाव रेजिस्ट्रेसन खालामनांगोन आरो नेमखान्थिखौ फालिनांगोन। फानमुवा, जायखौ फानगोन बेयो बुहुमखौ सोलाय होनो हालायनाय एबा जुदा जानांगोन। हानजा, बिजनेसा मोनसे हानजानि खामानि। बेवहाय बिगोमा, सामलायग्रा, साख्रिआवला गासैबो बायगिरिया गोजोननाय बादि मावफुंनांगोन, लोगोसे मुलाम्फा जानांगोन। दैदेनगिरि, बिगोमाया मोजां दैदेनगिरि एबा लिडार जानायनि गोनांथि, मानोना बिजनेसनि सिमाङा एबा थांखिया बिथांनिनो आरो बेखौ जयैनो मावफुंनो हाथारनांगोन। दा बाथ्राया जाबाय, बेफोरनि बबेबा मोनसेया लोरबां जायोब्ला बिजनेसाबो लोरबां जायो। बे बिजनेस ट्रायंगलनि बागै गोबां सावरायनो दङ, मानोना बै मोनफ्रोमबो आयदाफोरा गोबां प्रयोजन दङ। बे आयदाफोरखौ मोजाङै सावरायजोबाब्ला बे बिजनेस ट्रायंगलनि बागै मोजाङै मोनथिजोबनाय नङा। गोथौयै स्टाडि खालामा बेखौ हमदांजोबनो हानाय नङा। बेनिखायनो माबाफोर सोंनांगौ दङब्ला आं नैबे स्क्रिनाव फन नाम्बार होदों, बेजों आंखौ कल खालामजागोन आरो सावरायजागोन। दिनै खुलुमबाय, गोजोन्थों।